2018 बिसिबाव IPFT by BJP बायाब खलायै हापां खामानि फियाबा IPFT हापांगो फायमानि उलो काइसाफोरनो जबा गाहामके खलायमानि नुजालिया 2018 बिसिनि सिगां IPFT क्राकनि दंमोनि हास्तेवो दै जबाबो गाहामकेनो खायदोंमोनि फियाबा हापांगो आसुमनि उलो जबारो खलायमा नुजालिया फियाबा अबहायगिनो थांनाय सालाव आम्बासा हातिनि सिबि हिमबतख्लाय आम्बासा टिआरटिसुरा हिमबतख्लाय IPFT ताबो बतंखौ ताबो बत फानिबो जबा खलाय तंखौ हिनै फुनगुरि का हिमबतनि बिसिंतै सरकार ने मुझे हमारी मांग पूरी करो ओए वन सुब्रलन ओए वन सुब्रलन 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 चाहिए सुब्रलन सुब्रलन चाहिए ओए वन सुब्रलन Tibralan sana bagai cumi logat phagaide nahar nahar tasande kali में tibralan kali में tibralan चाहिए चुन नहर tibralan चाहिए प्राण देंगे tibralan लाएंगे